क'क्राझाराव फिन आरोबाव गिलु-बालु जाथाय जालांदों। एम्बुसआव थानानै पुलिसनि सायाव गाग्लोबदों माफिया हानजाया। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल थानानि बेन्दोंआव थानाय जमदुवार ओनसोलाव गिख्रंथाव पुलिसजों गावलायनायनि जाथाया सोराङाव फैदों। सानै इन्टारनेशनेल माफियाफोरखौ पुलिसआ गावथारनो हाबाय। गावथारजानाय माफियाफोरखौ उत्तर प्रदेशनि मेरठनि होननानै सिनायथि मोन्दों। बे गावलायनायाव गासै 4 पुलिसफ्रा जोखोम जादों होननानैबो मिन्थिनो मोननाय जादों। गंसे पुलिसनि गारिया गाज्रियैनो खहा जादों। हावलानि गेजेरजों मोसौनि फालांगि खारखुमादोंमोन माफिया अकबर बानजारा आरो सलमन बानजाराया। पुलिसनि स्रोत सुबुंनिफ्राय मिन्थिनाय बादिब्ला बे फालांगियाव गिख्रंथाव मुलुगनां हाथियार दैग्रा ISIनि आखाइ दं होननानै खौराङाव फोरमायदों आरो आयेननि बेरेखायै माफियाफ्रा संकस दैसानि सेरजों मोसौफोरखौ स्रोदै बारहोखुमाबाय थादोंमोन। सानै माफियाफोरखौ लानानै पुलिसनि हानजाया जमदुवार ओनसोलाव संदाननो थांदोंमोन, जेराव एम्बुसआव थानाय माफियाफोरा पुलिसनि सायाव गुलिजों गाग्लोबो। लामाफोरखौ बिफांफोरजों ब्लक खालामनानै पुलिसनि सायाव गाग्लोबदों। पुलिसफोरा खुनुरुखुम खारनिफ्राय बारग'नो हायो आरो माफियाफोरखौ उल्था गाग्लोबो, जेराव गारि सिङाव थानाय सानै माफियाफोरखौ हमनो हायो। नाथाय गुलि नांजानाय सानै माफियाफोरा सराइबिल हस्पिटालाव सौफैनायावनो थैबाय होननानै डाक्टारा फोरमायथियो। 10 निफ्राय 12 मिनिट गावलायखांनायनि उनाव पुलिसआ गंसे AK-47 राइफल, 2 मेगजिन, 35 गोथां गुलिखौ जायगायावनो बोखांनो हायो। आरोबाव गरनै 18 AK-47नि गावगारखानाय गुलिखौबो बोखांनो हायो। दायो ओनसोलाव बे जाथायखौ लानानै गोख्रों सिग्रोमनाया सोलिबाय थादों होननानै खौराङाव मोननाय जादों।